हेलो लोगोफोर दिनैनि भिडियोआव आं नोंथांमोननो खिन्थागोन जे नोंथाङा नोंथांनि रेशन कार्डनि लिस्टखौ माबोरैहाय चेक खालामगोन। बे भिडियोनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थागोन नोंथांनि नाम दंना गैया, जिथु नोंथाङा गोदान एप्लाइ खालामदों एप्रुभ जादोंना जायाखै, नोंथांनि रेशन कार्डआव नोंथांनि नामा एन्ट्रि जादोंना जायाखै रेशन पर्टेलाव, अब्ला बे भिडियोनि गेजेरजों आं नोंथांमोननो बेखौनो खिन्थागोन। आरो लोगोसे जाय बिथांमोना पुरुना रेशन कार्ड पुरुना सालायबोगासिनो मोनगासिनो रेशन मोनबोगासिनो, बे बिथांमोना साबैसे बिथांमोननि फेमिलि मेम्बारा साबैसे दानजाखो, दा साबैसे दं, साबैसेनि रेशन मोनो, बेखौ बे स्टेटासखौबो नोंथांमोना चेक खालामना लानो हागोन। बेयाव आङो गोदाननि आरो पुरुनानि मोननैखौबो ज' मोनसे साइडआवनो आङो इनक्लुड खालामगोन। अके लोगोफोर, ओरैनोथ' एक्सट्रा दङ, गोदाननिखौल' नायनोबा गोदाननिखौल' नुगोन, पुरुनानिखौल' नायनोबा पुरुनानिखौल' नुगोन। स' आङो मोननै मोनथाम भिडिअ बानायनो आं गोसो गैया। स' बे मोनसेयावनो पुरुना एन्ड निउ नोंथाङा मोननैबो स्टेटासखौ चेक खालामनो हागोन। नोंथाङा जुदि गोदान एप्लाइ खालामदोंबा नोंथांनि नामाबो बेयावनो पुरुनाजोंनो थाफागोन आरो पुरुनानि लिस्टआथ' बे गावनि मेम्बारखौ नायना लानो हागोन कि साबैसेनि दा रेशन मोनो, साबैसे जेनेबा 6 जन फेमिलि मेम्बार दंमोनब्ला सानै साथाम मानिबा जाहोनाव आधार कार्ड बा फिंगारप्रिन्ट होनो हायैनि जाहोनाव बिथांमोननि नामा दानलांदों जानो हागौ। स' नोंथांमोना गावनो स्टेटासखौ चेक खालामनानै लानो हागोन आरोखि। अब्ला बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो। बे भिडिअखौ बानायनायनि मटिभानो जाहैबाय जे नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट खालामनानै आंनाव सोंहरदों जे रेशन कार्डनि गोदान लिस्ट एप्लाइ खालामदोंमोन, बेनि सोमोन्दै भिडिअ लाबो, रेशन कार्डनि बागै भिडिअ लाबो। आरो जोंना बुंदों रेशन कार्डआ सिगां सिगिनि मानसि दंमोन, फेमिलि दंमोन, दा माइरंखौ खम मोनो, फेमिलि मेम्बारा खम जाबायनो, बेखौ बोरैहाय चेक खालामनो, बेफोरबायदि होननायलाय आं नोंथांमोननो बे भिडिअखौ फाइनालि लाबोनाय जाबाय। अके लोगोफोर, भिडिअखौ बेखिनियावनो लाइक खालाम लोगोफोर, आरो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां। फार्स्टआवनो लोगोफोर बे वेबसाइटखौ आं बेयाव अपेन खालामबाय। वेबसाइटखौ अपेन खालामनायनि सिगां नोंथांमोना बेखौ बेक लांग्रोदो क्रमाव। बे क्रमाव लांनानै नोंथाङा बेयाव मा टाइप खालामनांगोन, बेयाव NFSA सिम्पलि बेखौल' टाइप खालाम। अके, आं डिसक्रिपसनाव होगोन लिंकखौ, नोंथांमोना डाइरेक्टलि बे डिसक्रिपसनाव डाइरेक्ट क्लिक खालामनानै बे वेबसाइटआव नोंथाङा अपेन जागोन आरोखि। बेयाव NFSA क्लिक खालामबाय, सार्च खालामबाय। सार्च खालामनाय लोगो लोगो फार्स्टआवनो दङ NFSA, बेयावनो आङो क्लिक खालामबावनोसै। नोंथाङाबो जुदि नोंथांनि मबाइलाव नायदोंब्ला गोसोबायदि नोंथाङाबो बेफोरबायदिनो आं जेरै खालामदों बिदिनो खालामनानै लाबानो जाबाय। बेयाव NFSA आव आं क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि वेबसाइटआ अपेन जागोन। बे अफिसियेल वेबसाइट, नेसनेल फुड सिकिउरिटि पर्टेल, बे पर्टेला अपेन जागोन। दानिया नोंथाङा डेस्कटप साइड मडआवबो खालामनो हायो, बा डेस्कटप साइड खालामोब्ला फिसा नुयो, बेनि थाखायनो आं डेस्कटप साइड खालामा। स' आङो नैबे 3 लाइनाव क्लिक खालामगोन। बेहाय क्लिक खालामनानै आरो मोनसे गोजौआव 3 लाइन नुबावगोन, बे 3 लाइनाव क्लिक खालामगोन। क्लिक खालामनानै लोगो लोगो बेफोरबायदि गासिबो अपसन फैजोबगोन। अके, नोंथाङा मा खालामनांगोन, रेशन कार्डआव क्लिक खालामनांगोन। बेयाव रेशन कार्डआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव रेशन कार्डआव क्लिक खालामनाय लोगो लोगो भिउ रेशन कार्ड डेशबर्ड मोनसे फैगोन, ओमफ्राय मोनसे रेशन कार्ड डिटेल्स अन स्टेट पर्टेल। अके, नोंथाङा सेकेन्ड अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव आं क्लिक खालामबाय। क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा बेयाव मोननैसो फर्म फिलआप खालामनांगोन, जेरावनोखि नोंथांमोना आं खिन्थागासिनो। अके, नोंथांमोना दा नुगोन जे बेयाव गासैबो स्टेटनि नाम फैजोब्बाय। दा नोंथाङा फार्स्टआवनो नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालामनांगोन। स' आङो सेलेक्ट खालामबाय आसाम। बेयाव आं आसामखौ सेलेक्ट खालामबाय। आसामखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव NFSA.government.in सेस बेफोरबायदि फैगोन। अब्ला नोंथाङा बेखौ अकेआव क्लिक खालामनांगोन। अके, आं बेयाव क्लिक खालामबाय। अकेआव क्लिक खालामनानै पप आप ब्लक लिरदों LOS श' बिदि ओंखारोब्ला नोंथाङा LOS श'आव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेफोरबायदि बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव मोनसे केपचा बेखौ फिलआप खालामनांगोन। बे केपचा बेयाव जेरै दङ बेबायदिनो नोंथाङा बे गोजौआव बहायनांगोन। स' आङो बेखौ बहायनि। बेयाव दङ GNFXZ। अके, बेयाव जेरै दं बिदिनो बहायनांगोन। नोंथाङा एसे सिनायाखैबा एसे बुजियाखैबा सिनायाखैबा नोंथाङा नैबे एर' दंना, बेयाव क्लिक खालामनानै गोदान केपचा नोंथाङा लाबोनो हायो। स' आङो बेयाव दङ GNFXZ, बेखौ टाइप खालामनानै आं बेयाव भेरिफाइ खालामनोसै। नोंथाङाबो बेफोरबायदिनो भेरिफाइ खालाम। दानिया बेहाय लोगोफोर मोनसे बेफोरबायदि अपेन जागोन। बेयाव जों फिलआप खालामनांगोन। फार्स्टआवनो जोंहा बेयाव स्टेटआ अलरेडि फैखाबाय आसाम, ओमफ्राय नैबेयाव डिस्ट्रिक्ट दङ। बे एर'आव क्लिक खालामनानै नैबेनि एर'आव क्लिक खालामनानै डिस्ट्रिक्टखौ जों सेलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि। स' आङो बेयाव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामबाय। डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामखांनायनि उनाव आरो नैबेहाय दङ DFSO, बेयाव क्लिक खालामनानै जोङो बे डिस्ट्रिक्टनि बेयाव मोनसे अपसन मोनगोन, बेखौ टिक मार्क होनानै होनांगोन नोंथाङाबो। बिनिफ्राय आरो राइट साइडआव दङ
TFSO ओमफ्राय सेलेक्ट ए भेल्यु बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्टनि साब डिभिजननिखौ बेयाव होनांगोन। फार्स्ट अपसनाव नोंथाङा होनांगोन नोंथांनि डिस्ट्रिक्ट नोंथाङा माखौ डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदोंमोन बेनो बेयाव नुजागोन। स' नोंथाङा फार्स्टनि अपसनखौ क्लिक खालाम। बेनिफ्राय बेयाव दङ FPS नै लोगोफोर FPS सेलेक्ट ए भेल्यु बे एर'आव क्लिक खालामनानै नोंथाङा नोंथांनि जि जायगायाव रेसन फैयोब्ला माइरं फैयोब्ला नोंथाङा लायो जिखौ जों कन्ट्रलार होनना बुङो। बे कन्ट्रलाव थांनानै जोङो माइरंफोरखौ लायो नङा होमबा? बेयाव सासे मालिक थायो कन्ट्रलार मालिक। बे मालिकनि मुङा मा बेखौ नोंथाङा सिगां गोसोआव लाग्रोनांगोन। बे मालिकनि मुङा बेयाव रेजिस्टार जाखानाय दंखायो। मोनफ्रोमबो प्रटेक्ट आं धेमाजि डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदों। बे डिस्ट्रिक्टआव जेसेबांखि कन्ट्रलार दङ बे गासैनिबो कन्ट्रलारनि नामा बेयाव थाजोबगोन आरो। स' नोंथाङा बबे गामिनि आरो बबे गामियाव नोंथाङा बे रेसनखौ लायो बे रेसन होग्रा मालिकनि नामा मा बेखौ नोंथाङा गोसोआव लानांगोन। अलरेडि मिथिखायोबा नोंथाङा बिनिफ्राय नागिरनांगोन आरोखि बेयाव नागिरनांगोन बिनि मुङा बेयावनो दङ। स' बिनि मुंखौसो होनांगोन नङाब्ला नोंथाङा गुबुन नोंथांनि नाम नागिरबाबो मोननाय नङा। नोंथाङा जि जायगायाव रेसन लायो नोंथाङा बिनि नामखौ बेयाव होनांगोन। बिनि नामा बेयाव अलरेडि दंखायो। स' नोंथाङा बेखौ नागिरनानै होबानो जाबाय। अके स' आङो नामा बेयाव दंखायो। आङो बेयाव बिनिफ्राय सेलेक्ट खालामनोसै नामखौ। बेयाव आङो सेलेक्ट खालामनानै होनोसै। जेनेबा हमनानै ला आं बेयाव नागिरनि। अके आं बेयाव सेलेक्ट खालामबाय। बिथांनि नामखौ आं बेयाव सेलेक्ट खालामनानै बेयाव आङो क्लिक खालामनानै होबाय। अब्ला बेयाव बेफोरबायदि जाबाय। बेनिफ्राय आरो नोंथाङा राइट साइडआव लांबावनांगोन। बेनिफ्राय नोंथाङा नैबेयाव दङ स्केम। बेयाव स्केमाव नोंथाङा एर'आव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव दङ AAY2 ओमफ्राय PHH31 ओमफ्राय NER 90 बेफोरबायदि दङ। स' नोंथाङा बेखौ सेलेक्ट अलाव क्लिक खालामनांगोन। बिनिफ्राय बे एर'आवनो खनसे क्लिक खालामना होबावनांगोन। बिनिफ्राय आरो लेफ्ट साइडआव दङ स्टेटास। बे स्टेटासआव क्लिक खालामनानै बेखौबो सेलेक्ट अलाव क्लिक खालामनांगोन। बिनिफ्राय एर'आव खनसे क्लिक खालामना होबावनांगोन। बे स्टेटासखौ सेलेक्ट अलाव खालामना होनांगोन। बेखौ गोसोआव ला लोगोफोर। बिनिफ्राय सर्टिं SORTING सर्टिं बेयाव क्लिक खालामनानै एर'आव क्लिक खालामनानै नोंथाङा रेशन कार्ड वाइस मेम्बार वाइस बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। नङाब्ला नोंथाङा आधार कार्डजों जाय सुबुङा आधार कार्डजों लिंक खालामदों जाय सुबुङा रेशन कार्डआव आधार कार्ड लिंक गैया अब्ला नैबे UID वाइस बेयाव क्लिक खालामब्ला आधार कार्ड लिंक गोनाङाल' नुगोन आरो आधार कार्ड लिंक गोनांनि नामखौल' नुगोन। ओमफ्राय रेशन कार्ड वाइस मेम्बार वाइस बेयाव क्लिक खालामोब्ला आधार कार्ड लिंक गोनांबो गैयैबो गासैबो नामखौ बेयाव नुजोबगोन। स' आङो बेयाव गोजौनि अपसनाव क्लिक खालामबाय। नोंथाङाबो बे फार्स्टनि अपसनावनो क्लिक खालाम। बेनिफ्राय लेफ्ट साइडआव दंबावो RC स्टेटास बेयाव क्लिक खालामनानै बेखौबो अल खालामनानै होदो। बेयाव आधार कार्ड नाम्बार इनभेलिड आधार नाम्बार बा लेटेस्ट वान भेलिड आधार बेफोरबायदि माने खुनु खोथा गैया। गासिबो भेलिड इनभेलिड आधार गासैबो स' जाजोबगोन आरो बेयाव लिस्टफ्रा पुरुना गोदान गासैबो। स' आं बेखौ अल खालामबाय। अल खालामनायनि उनाव आरो गाहायाव दङ रिपर्ट नेम। बेयाव रिपर्ट नेमाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव FPS वाइस RC अर मेम्बार डाटा लिस्ट बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे भिउ रिपर्टआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव भिउ रिपर्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो गासैबो लिस्टनि पेजआ बेयाव अपेन जाजोबगोन लोगोफोर। बेयाव दसे सम नेथ'नांगोन। नै लोगोफोर बेयाव गासैबो डिटेल्स गासैनिबो नाम गासैनिबो डिटेल्सआ बेयाव श' जाजोब्बाय। बेयाव भेलिड इनभेलिडनि खुनु खोथा गैया। नोंथाङा बेयाव बुंखागोन नोंथांनि नाम दङब्ला बेयाव बुंखागोन। बेयाव दंखायो एप्रुभ जानायखौ बेयावनो लास्ट मडिफाइड डेट बेयाव गासैबो बेयाव एप्रुभ जानाय जायो। बेयाव नाम्बारबो थागोन। बेयाव माबानि नाम्बार रेशन कार्डनि नाम्बार थागोन। बेनिफ्राय स्टेटास ओमफ्राय फेमिलि हेड ओमफ्राय MS नं मेम्बार नेम ओमफ्राय मेम्बार इन अल बेफोरबायदि गासैबो थाजोबगोन। नोंथाङाबो बेबायदिनो गासैबो नामखौ नायनो हागोन। आरो नोंथाङा सिगां जेनेबा गोबां फेमिलि दंमोन 3 4 दंमोन दा 2 साथामल' जादों। बेयाव मानि थाखाय
दानजानानैसो बेयाव सानै बा सानै साथाम बा साथाम बेफोरबायदि खमायदों स' माबा मोनसेनि जाहोनाव बिथांमोना सासे बा सानैखौ दानजायो माबा मोनसे आधार कार्डनि बा मानसि जेनेबा फिंगारप्रिन्ट होनो मोनैयाव बेफोरनि जाहोनाव दानो आरोखि स' नोंथाङा बेनिखायनो चेक खालामनानै लानाया मोजां गाव गावनो ओमफ्राय गोदान एप्लाइ खालामनायफ्रा बयनिफ्राय गाहायाव थागोन लोगोफोर डाइरेक्टलि गाहायाव फैनानै बेयाव माने एप्रुभ जानायखौबो देखायगोन बेनिफ्राय एप्रुभ जायाबा जाया बेयाव श' जाखानाय नङा स' नैबेयाव बुंदों नै बेयाव बुंनो हागोन एप्रुभ डेट 23/7/2023 बेयाव एप्रुभ बा एप्रुभ बेयाव गासिबो एप्रुभ जाजोबगोन आरो एप्रुभ जायाखैब्ला बेयाव नामाबो फैनाय नङा लोगोफोर बेयाव एप्रुभ जाजोबनाय दङ बयनिख्रुइ गाहायाव आरो गोजौनिया गासिबो मडिफाइड दङ बेयाव बे गासिबो पुराना रेशन कार्ड गोजा बेयाव नोंथाङा मेम्बारफोरखौल' चेक खालामनो हायो आरोखि बेयाव अलरेडि पुरानाखा ओमफ्राय गोदानबा नोंथाङा बयनिख्रुइ गाहायाव फैनांगोन आरोखि बेयाव एप्रुभ देखायखागोन एप्रुभ बा एप्रुभ जानाय बेयाव देखायगोन गासिबो बेयाव देखायजोबगोन आरोखि फेमिलि नेम माबाफोरखौ बेयाव एड खालामथ'वाखैबा एड खालामथ'वाखै खालामदोंबा खालामदों बेयाव गासिबो स्टेटासखौ नोंथाङा चेक खालामजोबनो हागोन आरोखि आरो लोगोफोर मोनसे मोजां खौरां जुदि रेशन कार्डआव नोंथांनि नाम दं जुदि नोंथाङा रेशन कार्ड मोनबाय अब्ला नोंथाङा सरकारनिफ्राय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय 5 लाख खरै आयुष्मान कार्डनि दारै नोंथाङा फ्रि सिकित्सा नायजानो हायो जेरावनोखि प्राइभेटआवबो जा बा गभर्नमेन्टआवबो जा बोसोरसेयाव 5 लाख खरै नोंथाङा गावनि बेरामखौ फ्रियै नायजानो हायो आरो बे कार्डखौ बरननो थाखाय बे आयुष्मान कार्डखौ बरननो थाखाय जोंहा रेशन कार्डनि गोनांथि जायो अब्ला नोंथाङाबो जुदि गोदान रेशन कार्ड एप्लाइ खालामदोंमोनब्ला नोंथांनि नामा दंना गैया थाबैनो चेक खालामदो बे स्टेटासखौ नायनानै लादो अके लोगोफोर अब्ला नोंथांमोना एसेबाबो मिथिबाय जे रेशन कार्डनि नामा नोंथांनाव एड जादोंना जायाखै नोंथाङा एप्रुभ जादोंना जायाखै बेखौ बोरैहाय नायो नोंथाङाबो एसेबाबो मिथिबाय अके लोगोफोर अब्ला बेखिनियावनो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो इउटुबाव नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै हो जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो आरो बे भिडिअखौ फेसबुकाव नायदोंबा शेयार खालामनानै हो आरो भिडिअखौ लाइक खालाम आरो पेजखौबो फल' खालामनानै हो जाहाथे बेफोरबायदि गोदान आपडेट नोंथांमोना भिडिअ नुबाय थानो मोनो अब्ला बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार